हेल' खुलुमबाय बरा हरबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो दासिमनि मोननैसो निउस लाना फैदों अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जागायनायनि सिगाङाव जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना ला। आसामाव बैसागो खुंफुंनायनि थाखाय मोनसे एसअपि दफा दाना होदों। बैसागो खुंग्रा आफादफोरा सानथामनि सिगाङावनो कभिड टेस्ट खालामनांगोन आरो ससियेल डिस्टेन्स बायदियैनो बैसागोखौ खुंफुंनांगोन आरो बैसागोखौ 11 बाजिनि गेजेरावनो फोजोबनांगौ होनना बुंदों। नाथाय बैसागो खुंग्राफोरा आफादफोरा बुंदों बियो सम्भब नङा आरो बेनि एगेन्स्टै बुंदों जे जों बेखौ मानिनो हाया, बोरै 11 बाजियावनो फोजोबनो हानो आरो बैसागो खुंनायाव गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय मानसिफोर फैगोन आरो बिथांमोननो जों माबोरै मास्कनि बेबस्थाखौ खालामना होनो हागोन होनना बुंदों। बेखौ जों मानिना लानो हाया होननानै बैसागो खुंफुंनाय कमिटिफोरा बेखौ सरकारनिसिम बुंदों आरोना जों बेखौ मानिनो हाया लागिले बैसागो खुंनायखौनो बन्द खालामनो होननानै थिनदों। थेवबो जों बेबायदि नेमखौ मानिनो हाया होनना बुंदों आरो बिथांमोना दाबि खालामदों 1 बाजिसिमहालागै 1 रिंगासिमहालागै खुंफुंनो होनो थाखाय। बर' थुनलाइनि आफादगिरि प्रसान्त बर' बिथाङा बुंदों बर' रावखौ डिजिटेल खालामनो थाखाय ओरैनोब्लाबोथ' बर' रावा इन्डियान राव जाखाबाय ना, सरकारि राव जाखाबाय, इन्डियाननि मोनसे सरकारि राव जाखाबाय। बेनि थाखाय मोनसे एप्स एबा सफ्टवेयाराव रेकर्ड खालामनानै जाहाथे देश बिदेशाव थानाय एबा गुबुन हारिफ्राबो जाहाथे मोजाङै सोलोंनो हायो आरो बर' रावाव बर' फिसाफ्राबो जाहाथे इंराजिखौ गोरलैयै सोलोंनो हायो। बेनि थाखायनो डिजिटेल मुगायाव डिजिटेल बायदियैनो थांनांगौ होनना बुंदों आरो एप्सफोराव जुदि मबाइलफोराव सफ्टवेयारफोराव जुदि जों सोनो हायो अब्ला जोंनि रावखौ गुबुन हारिफ्राबो सोलोंनायाव गोब्राब जानाय नङा होनना बुंदों। बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां, जोंनि रावाबो मोनसे गोख्रों राव होननानै जों मिन्थिनो हायो आरो सारा मुलुगावनो मिन्थिजोबहैगोन। इन्डियाननि राव जादोंब्लाबो दासिमबो गोबां मानसिफ्रानो बर' रावखौ रोङा, गुबुन मानसिफ्राबो बर' रावखौ बुजिया आरोना। बेनि थाखायनो बेफोरबायदि डिजिटेल मुगाजों थांफानो थाखाय बेबायदि खामानिखौ मावफुंनांगौ होननानै आरो 1 बोसोरनि गेजेरावनो बेखौ मावफुंगोन होनना बुंदों। एसे सम लाखायो। लोगोफोर दिनैनि थाखाय भिडिअ बेसिनोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबाय लाइक खालाम आरो अन्नानै शेयार खालामना होयोबानो जाबाय फेसबुक आरो वाट्सएपआव। अके लोगोफोर।